फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्रायहाय लोगोफोर गिबियावनो विश्वकर्मा फुजानि बयनिसिमबो गोसो गोरबोजों गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय गोबावथार जाबायमोन ना लोगोफोर ब्लग भिडिअ लाबोयैया बेखायनो खुगाया थाङा जादों आरोना इउटुबावहाय बेबायदि भिडिअ लाबोथारनाय जायाखै नालाय स' बेखायनो दिनै फिसाबाबो ओरैनो विश्वकर्मानि मुङाव ब्लग खालामनो सानदों आरोना स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांबाय थादो थ' बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै गासिखौबो आङो रेडि खालामना लागासिनो दङ आरोना लाखांबाय खावसे आंनि स्कुटि बोराय माखाखौ आं सुखांनानै लाजोब्बाय नोंथांमोननो एसे देखायनोसै आं सब सुखांना लाजोब्बायनो ओरैबायदि जि सुबाय न' लिरबाय ओमफ्रायहाय बाथौखौबो एसे साफा खालामनानै लाखाबाय आरोना दायो थोगिनि जगार लानि लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोबजासिम नै आंनाबो जगारा जाबाय आरोना लोगोफोर दा जगार खालामगासिनो होथ'वाखैयानो दे ओमफ्राय बिथिंबो नै दानिया आं बहायग्रोना लाजोबनोसै दे लोगोफोर बाथौ बोराया जोंहानिया नै बिदिब्ला लोगोफोर फुजा होग्रोना लानोसै दे आं गासै जगारा जाखाजोब्बाय बावनोल'सै अखा थाइफ्रिबाय दस' नोंना नांबायबा दै लायनोसै आंना दै साबस'नानै जागोनलै बुंलायनाङा बाहेराव साना खन'खागोन इसे लागामोनलै खुलुमखांबाय जोंहाबो विश्वकर्मा फुजा बयनिसिमबो नै हामगौ आरो भिडिअ खालामनायाव बिदि खोन्थानो मोना नै आंना स्कुटि माखाया ग्रिद न'निया जोब्बाय नालाय थांनो हासिगोन दे र' थफा फोनबानो जागोन दे मोनथाम जायखिजाया थाइसेयाव मोनथाम फोनबानो जायोहाय बिदि फोनो नामा दौरिया जोंहानिया ओइ जि एसे हायो बावथाय मुवा होबाय दे लोगोफोर गोसो गोथारै नै गारिनो माला गानहोनोसै आं लोगोफोर इसोर जोंखौ मोजाङै मोजां गिदिंनाय बेरायनायाव हेफाजाब हो दे ना दहाय सुनायाव दै हाबदों जानाय लोंनायनि रेडि खालामनायसै लोगोफोर नै मुलाखौनो एवनोसै आङो मुला बिलाइ ओमफ्राय बिथिं ओंखामल' जाननानै दोनबाय आरोना दिनै फुजाबो नालाय निरामिसबो जानो सानदों संग्रोना लानोसै दे आं लोगोफोर आपेल जानि आं आपेल अखासो थाइफ्रिबायहाय लोगोफोर
बुरजायैनो हादोंमोन इनो ओमफ्राय आंना जि दंसोयो बाहेराव ओइथिंबो दङ जि मा खालाम आं जि थिखांग्रोनोसै दे जागोन ना लानोसै लोगोफोर निरामिक्ससो दे माने फुजाखाय निरामिक्सखौनो जानोसै आरो एख' गैया नै मुला एवनाय दालि ओंख्रि पियास जाबानो जागौमोन आं मामा आंनो फानलु थाइसे लायनाय सना बानलु थाइसे आंनो लाबो गोथां गुदुं बेजोंनो जासामसै फिसायानो आलुआ थाइसेल'आनो जायो ओइदिनो उन्दुनानै दासो सिखारनो रोंबायहाय आं लोगोफोर ओमफ्रायहाय दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर गोलाव खालामबाय थालिया बाय बाय